नोंना मा नाम नोंना नोंना मिउजिक नोंथांमोनखौ आंनि जेल ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। दा आङो दैज्लां बोथोरनि भिडिअ देखायनो सानदों नोंथांमोननो। माइ गायनाय बे खोथिया थिलि जाहैबाय हनै दा दुब्लियावहाय आलि खोगासिनो दं आरोखि, फासबो दानगासिनो। नायलांबाय था नोंथांमोना अननानै। हनै आसला आलि फास दानगासिनो दं, अलसिया दानखाबायलै हनै। हेल' नोंथांमोना नायलांदो, खोथिया फुबाय आरोखि नै फुगासिनो दं। दिनाबो बिराद मोजां, अखा फ्रि फ्रि हागासिनो। खोथिया फुनो मोजांथार दिना। नायलांबाय था लोगोफोर, फुगासिनो आरोखि दिनैसो फुजेनदों आरोखि। नोंथांमोना दुब्लिखौ नायदो, नै दुब्लिया बाराबो गुवार नङा। दिना खिन्थु बिराद मोजां जाबाय फुनो। नायलांबाय था लोगोफोर, लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना होथार। माइखौ गायजेनबाय नै नोंथांमोन नायदो। ट्रेक्टरजों फोमोनखांबाय, गायगासिनो नै गायगासिनो दं बिमामोन गायगोन। नायलांबाय थादो नोंथांमोना। दाबो सान्दुंबो गैया माबो गैया, बिराद मोजां दिना। अखा थाइफ्रें थाइफ्रें, अखा हां हां खोरोमनाय, बिराद मोजां दिना माइ गायनो। बारा गरमबो नङा। नायलांदो नै फारि फारि, बेनो आरोखि दुब्लिया। नै नायलांबाय थादो लोगोफोर, नै गायगासिनो दं। नायलांबाय था लोगोफोर, नै गायगासिनो आरोखि रायजोफोर। हाग्रायाबो गोग्गोम दं, नै हाग्रा साफा खालामगासिनो। हाग्रा साफा खालामाबानो गायजाया। मेचिनाबो नै दै सोनांगौ जानानै फैलायबाय। दैज्लां बोथोरावबो मेचिन सालायना गायनांबाय, उफाय गैया। खम जारला जारला। दै लांनो नागिरदों आरोखि दा नै मेचिनाव। नैबेनो मेचिना दै लाबोगासिनो दं आरोखि। दै लाबोगासिनो दं नै टना आसला, मिस्टार टना। मावो माथो आसला गोगोमनो। टना आसला हनै पाइपखौसो बोगासिनो। आसलसो बेबो, लांगासिनो दं नै। आमथिसुवा जोबखांनानै गायबाय नै, दैयानो गैया रायजोफोर, दैयानो गैया नै मेचिन होनानैसो गायनांदों। दैयानो गैया नै लोगोफोर, आसरित। मेचिनजों दै होबाबो कारेन्ट थाया, दा जारलालै। नायलांबाय था नोंथांमोना, नै भिडिअखौ नायलांबाय था दै नोंथांमोना अननानै।
Hey, nina manam? Manam neng na? Neng na? Positive gun. Positive gun. Hey. Kecil punya kena ini tuh, mau uji. Ada? Kecil punya kena ini. Hey. बे खोथिया एसेखौ फुनानै गाबोन फुङाव गायबानो जोब्बाय आरोखि रायजोफोर दा भिडिअ'आ बेयावनो जोबथ'बाय रायजोफोर लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला रायजोफोर